आरो बिटिआर गभर्नमेन्टनि सायावनो जोंहा जेबो आसा गैला। दा जोङो जाय गभर्नमेन्टआ मावना होगोन जों बे गभर्नमेन्टजोंनो साफ्रोमबो मार्टियास न'खरनि मानसिफ्रा सापर्ट दं होननानै आं दा थांगौमोन होनबाय बियो ओरैबायदि होनबाय बियो हाब नोंसोरो पिडिएफनि माबा बिसयनि गोजासो बिथाङा दिनैसिम खामानि मावाखै आरो जोंहा आसा गैला मार्टियास फेमिलिफ्रा बिथांनि सायाव। हाब सार बिदिथ' नङाना जोंथ' नोंथांजों रायज्लायसो फैदों नोंथांजों बुलायफैयाखैथ' जोंनि मोननांगौसो जोङो सोंनो फैदों। जोंनि प्रग्रामखौ जोङो लानाय जादों माने ओरैबायदियाव जादों जोंनि जेरैबो खाबु गैयैयाव जोङो माखासे प्रग्रामखौ लानो बायद' जादों। दा जोंनि माखासे मुंख्लंफ्रा बै लोब लोब फैदों बायद' जादों। मानो फैनो बायद' जादों होनबा जायहा फिसा फिसौ थैदों सोरबा फिसाय थैदों सोरबा फिसाला थैदों बा जेबो माबानो गैया आरोखि खौज खबरानो गैया आरोखि। दा बेखौ जोङो खुनु गभर्नमेन्टखौ रायनो हाया। मानो होनबा जोंनि जिनिसखौ जोङो दा बिदोंल' माने नैबे जास्ट गभर्नमेन्ट जानाया दिनै गभर्नमेन्ट जानाया दिनै जे माबा जालांबाय 4 बोसोरनि बारलांबाय नङा होमबा दा जेबो जोंनि खौज खबर लायाखै बिसोर। दा गथिखे जों माबा मोनसे मोनो खोमा होननानै जोङो मुंख्लं गोजा ज' लिंनानै जों मिटिं जादों। ओमफ्राय जों रायलायो जों माबोरै मोननो हायो एबा सोरबा जोंखौ माबा होयो नामा थेखा सङो नामा माबा मोनसे हेल्प होयो नामा बे जिनिसखौ जोङो दा लाबाय थायो आरोखि। जोंखौथ' गरायनो थाङा खिन्थु जोंखौ जाय होगोन जों बेजोंनो दङ जोङो खोथा गैया। सोरबा बिपिएल हो सोरबा कंग्रेस हो सोरबा माबा हो माबा बायदिसिना बालबुथा हो मिथिबाय मथा मथि जोङो दा आं बेखौ होननानै दोनथ'बाय आरोखि दा। बर'नि राजखान्थि दोलो मोननै हान्जा दङ। दिनै बिथांमोना बुंबाय थायो गासैबो मार्टियास फेमिलिनि बाथ्राखौ लानानै खोथा बुंबाय थायो दिनैनि दिनाव उमुक होगोन हेन होगोन बायदि रोखोमनि खोथा रायजो राजानि सिगाङाव बुङो। थ' बिनि सायाव मा बुङो? नंगौ होनो जथेस्थ' होनगासिनो दङ बिसोर। एक समावहाय न' थांनानै बोहैदों एक समावहाय मिथिं दावथेनजों होनहैयो नोंस्रा जागासिनो दङ फैगासिनो दङ। आंनो सोंहैबावदों सानसेखालि जोंनि थांदों माबानावहाय फेरेंगानावहाय जोङो 60 जन मानसिफोर थांदोंलै गसाइगावनिबो दं गासिबो दं क'क्राझारनि दं गासिबो जों दं आरोखि ट्रेननिफ्रा थांनानै ओमफ्राय जों बुंहैबाय सार जों ओरैबायदि फैदों। दा थांगौमोन होनबाय बियो ओरैबायदि होनबाय बियो हाब नोंसोरो पिडिएफनि माबा बिसयनि गोजासो देवानिफोर आखाय थिखांबाय सासे बोरायखौ बे बोराया सासे बेसारा रिटायार्ड मास्टार बेबो फिसाला थैदों। ओमफ्राय बोरायखौ आं बोख्लायबाय खेबसे माबा नांसै आरोखि आदि खाथि खाथि होनबाय आङो। ओमफ्राय दाना पाब्लिकआथ' नांजोबबाय बयबो खाथि फैजोब्बाय ना दाना मा जाखो दाना हाब सार बिदिथ' नङाना जोंथ' नोंथांजों रायज्लायसो फैदों नोंथांजों बुलायफैयाखैथ' जोंनि मोननांगौसो जोङो सोंनो फैदों। जोंनि सायाव दंना गैया जोंनो होगोन ना होआ बे जिनिसखौथ' जोङो माबा फैदों नोंसोरो बुलायफैयाखैथ' जों नांबाय जोंहा। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनि सासे माबाया भाइस प्रेसिडेन्टआ बे माबा होबाय आरोखि बेबो मोजां खोथाखौनो होनबाय आरोखि दा बिदि होनो मानसिखौ हाला एसे लाजिनांनानै माने ओरैबायदि होनबाय बियो हाब आंनि भुल जाबायलै होनना बुंबाय बिदि ओमफ्राय जों रायलायाखै। जाथाय जानायनि उननिफ्राय जोङो बिथांखौ खेबथाम लोगो हमदों। जों मार्टियासनि न'खरनि जानानै बिथांजों जोङो सावरायदोंमोन। बिथाङा दिनैसिम खामानि मावाखै आरो जोंहा आसा गैला मार्टियास फेमिलिफ्रा बिथांनि सायाव आरो बिटिआर गभर्नमेन्टनि सायावनो जोंहा जेबो आसा गैला। दा जोङो जाय गभर्नमेन्टआ मावना होगोन जों बे गभर्नमेन्टजोंनो साफ्रोमबो मार्टियास न'खरनि मानसिफ्रा सापर्ट दं होननानै आं दिनै सेरफांगुरि आनसलिक मार्टियास कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै आं डाइरेक्ट डिक्लार होबाय।